लागाव नै बेहाय दिनै जोंहा हाग्रामा सार देरहानायनि दिनै पार्टि आरोना दिनैसो दाख्लै रिजाल्ट मोनलायलांबाय बोरैबा केन्सेल जानानै दिनैसो जाहैदों आइजों खाथिनि मादै मालाय जानानै फैबाय अमा बेदर ओंखाम सिम्पोल सा नर्माल सा पार्टि आरोना नैबे गामिनि कमिउनिटि हलाव ओमफ्राय सल'आ माथो जा सारनोलाय जा हिट गानाबो आरोना सारनि पार्टि नालाय सारनिनो गान जेबो एलाव गैया होननाय बादिसो आरोना फरायसाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जे भगबान नाय महर लासेनाबो दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय सेल मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो गोसोआ आंना बैयाव दुब जाहरगासिनो दं आरोना ओमफ्राय लिंहरदोंमोनबो दादिमोना थां होनलांखादोंमोन सोरबा आदामोनाबो होमबाबो बिदि थाङासै आङो गोजाननिफ्रायनो नाहरबाय आरोना आंना मानि मा जानायनि लब नङा सोनाफोर मानसि बुरजायाव एकदम बिराद मोजां मोनो आरोना आङो इन्ट्रेस्ट खालामनो एकदम फ्रि मानसि नालाय आङो थ' बै मानसि बुरजाखौसो एसे खाबदाब जाहरदोंमोन ओमफ्राय ओंखारलाङासै आं फिसाजोआबो उन्दुगासिनो दं आरोना आरो बिमा फिसाजोङो बिनानावखौ गारखोमाबोनानैहाय दाख्लैनि आद्रा खामानिखौ मावहैनानै ओंखारबाय आरोना थांनाय सिगाङावनो बे खामानिखौनो फोजोबलांखानोसै होननानैहाय नायदो ओमफ्राय जा 80 बोसोरनि फुराना ड्रेस आरोना गोदोनि आनै हरनाय ओंखारजेनबा बेसे हेभिमोन बेफोरखौनो बायनो हायामोन सेटलायबावसो ब्लाउसबो दङमोन आरोना आइदिखौ दाबायदियाव गानाबालाय आरो मालाथो गानबावनो होननानै स्राय गाननो ओंखारबाय आङो फैदों माबा रिक्सा मोनाखै नै माखासे रिक्साया थाङो आरो मालाय बैयाव थाबथाहैयो आरोना जानाय लोंनायावहाय दा जों एसे थाबायसो फैदो आयै बाबा सना दासान्दि बन्द'आलासो जाबाय बायनानै एसे मानसिया खावलाया लाथुथुम जासिनबाय दे आफा नों बारा एक्टिभिटिस खालामथारासै मानसिया फै थाबाय एसे फै जानाय नङा ओमफ्राय मोनसे खोथा आरोना आं फिसायाबो पार्टियाव जाना फैबावबायसो मोनजानाय बेदरखौ मोनजादों नाथाय न'आव जाखानाय ना जानो हायासै सिबाय गारनोसो फैनांबाय बेथ' लेंलागासिनो दं आरो इसिबां मोजां मोदोम मोनदोंमोन बेखौबो जानो हायासै उदै बुंनानै जाबाय दे बारा लब खालामनाया मोजां नङा मोनायावसो होफिनगोन मोनायाव होफिनदो नोंखौ सोर लेंहरनाय मोनायाव आमायमोन थाया माथो दा मोनायाव खोमसि खोमलाव नोंखौ ओरैनो होनबाय आरो आलासि नालाय जबानि फिसाला नालाय नोंखौ दा थांबा मोनजागोनबा नों दा जानो हागोन आरो जानो हाबावगोन मोनासिम थायालायाबा बेथ' हाबा नङाना दा हुलुस थुलुस जोबगोन ना फैलायलायगासिनो दङ बेहासो मालाय BPF जै हाग्रामा सारनि जानानै दं मोनजानायखाय दाबो रिक्सा मोनथ'वाखै जोङो ओइथाराव थायो आरोना बेखौ हमहैनोसै टेनसन गैयाबाथ' थाबायनानै थांनो हायो ब्लं न' टेनसन आरोना नै बेयाव गंसे दङ जादोंसो ना लोंदोंसो र' ओइलाय फैगौ बाबा फैगौ गाखोलांसै इसा दिनैसो गारखो ना माखो मुथिखौ गारना फैबाय खोमालै मिथिया लामाया खन्द' हामथारला नै एबारसो गोदान सरकारजों मावफुंजागोन ना मावफुंजाया होननायसो जानोसै जारला आयौ उदै बेबुआनो मावग्लुंलायनाय आयौ फैदो इयाव फुला मोननायखाय सिदा सिदि बेयावनो जागायग्रोबाय आङो टेलिफनखौ आरोना जायोबाथ' जालांबायसै जायाबा जायासै भगबानासो मिन्थिसिगोन बारा बायदि गोरलैखौसो लानोसै आङो बिदियासो जासिगोन आंनो खामानि मा होननानै बुंबावनो आरोना खामानिफ्रानो जाफुङा जालागासिनो दंथारो आंना मा होनो बेलेग दखानाव माने गावसिनि मेन दोनग्रा जायगायावसो एसे बिसार खालामनानैसो नागिरनानैसो फोरमायनो हागोनलायनो दाना जायखौ नागिरनो हरदों बेबो दाबो नागिरखाङा आरोना 10 मिनिटसो नेलायलायबाय आं ओमफ्राय गोबाव जागोनबा थाथ'ला दा नागिरनानै दोनदों आं दा खनसे सोंनांफिनसै होननानैहाय मा होनना बुंबावनो दा मोनसे खामानि दंबावो बेयाव थांगोनसै दोंनो बारा गोजान नङा नालाय बारस'नानै थाबायबाय जा बायो ओमफ्राय आं फिसालानो जादा ओरैबायाबा जेबो नङा फैनाय बे मोनसेया जाबाय आरोना हाबाफारिया थ' सिदासि बिमा फिसा रौना होफिनबायबो सफैनायालाय सफैबाय जोङो ओमफ्राय हनै बिमाजों सिखारनानै आयै आंखौ लाजिगोन आरो रागा जोंखो ओइथिंसो नाहरफ्लालायलायबावबाय आयौ नानि बिमायखौ मोनबाथाय आंखौ नांखाया बेखौ नङाबा बेखौ नङाबा नांथारगौ बिमाया फैदा
आयै मा आं होना नों होन इबाना ओमफ्राय मानैबो दङथ' बेयावबो दङ बैयावबो दङ बै आमाया फैबाय नों बावबाय न'आव दं नों नुवाखैना मैया मोनायाव नुदोंमोन खिन्थु आन्दाज गैला बारा उन्दुबायमोन फोजाहैदो होमबासो नायनो मोनगोन दा नोङो नों थं थं होनै थां आरो बेयावबो आमाय मासेखौ थं थं होन सानैबो दङ टं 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 हा दा सिखारगोनलै बिसोरो आंखौ रायगोन नों थं थं होनबासो नोंखौ रायनाय नङा बैनो थ'बाय दङ होननानै फन हरखांबावबाय आरो ना फैयाखैथ' होनबावबायसो दङ मा दा सिखारगोन दे एवखाबायना आबैया ओंखाम एवखाबाय माइब्रा एवखाबाय आबैया फैदो फै थ' थारमाने ब्लगसा सिदा सिदि अखानायैसो फैबाय आरो ना नैबेयावल' आमाय मासेयाल' गैया बे आमाय मासे फैबाथ' बाब मोनथाम आमाय जागौमोन नामा गैया फैयाखै आमाया साखियावसो बेफोर जाबाय आंनि मोजाङै मोजां दङ बिदि जागासिनो आंनि जिबनाव होननानै नोंथांमोनजों शेयार खालामनाय अबस्थासो बेनिफ्राय मोनसे बाथ्रायासो आंनि माइनाव नांफैगासिनो दं आरोना बे आब' कबिता स्वर्गियारिया ब्लग होआखैना 7 दिनानो जाबाय खोमा दिनैजों आरोना 7 दिन जाबाय खोमा आं मैया नायबा 6 दिन जाबायमोन मा जादोंथाय दाख्लै आब'आ बेस्रा आंनाव कमेन्टआवबो सोंहरलायदोंमोन आगै नोंना थाम्बनेइलाव स्ट्राइक नांफेराखै होननानैहाय आंथ' थाम्बनेइलाव स्ट्राइक बिदि नांफेराखै स्ट्राइक नांफेराखै आंना जेरावबो खिन्थु अबेबा भइसखौ अबेबा मिउजिकखौ होनायावहाय कपिराइट इसु फैदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेखौ दाननानैहाय माने गावनि भइस होनाय जादों बा बेखौ माबानाय जादों आरोना दाननाय जादों आरो बे ससे क्लिपफोरखौहाय बेनिफ्राय बे आब'ना थाम्बनेइलानो स्ट्राइक फैदों होनदों आरोना दा ओमफ्राय बिनि प्रब्लेमनि सलुसनखौबो आंबो मोनथिया आरोना आब' नायफ्लांदोंबा दा सार्च खालामनानै मोजाङै नायबासो मिन्थिसिगोन आं दाख्लै आब'आ आंनो कमेन्टआव सोंहरनायनि उनावनो आं सानदोंमोन जे आंबो मोजाङै नायनो मालाबा बायचान्स जायोबा मोनथिनायनि होननानै ओमफ्राय दाना मा होनो टावारानो बारा मोजां मोना ना आइमोनावबो गालाय गुजाय रायलाय होनलाय सुखु दुखुयैनो टाइमा थांगासिनो दङ ओमफ्राय आङो हजोंहाय रुमाव थांफिनोबा र' मोजाङै चार्ज खालामनानै नायगोन आरोना बेबायदि थाम्बनेइलाबो जे स्ट्राइक नांलाय खम जारला दुखु मोनदों आब'आबो दुखु मोननाय फोरमायदोंमोन जेनेबा मारै थाम्बनेइलाबो बिदि नांलायलायो होननानैहाय थाबैनो ना बेसो प्रब्लेम जानानै भिडिअखौ होनो हायाखै ना मायाखै ना मा जादोंथाय आब'आबो भिडिअ होबासो मिन्थिसिगोन आरोना जारलासो नेनानै थानोसै आब' नोंनि भिडिअखौ आरोना गोसोखांनाय फैयो जों होनो हायाबाबो आब'आ दिनाव खननै भिडिअ होनायखौ जों नायबाय थायोना भिडिअखौ नेयै ग्रोब नायनाय जायो मोजां मोनो नायनो आब'नि भिडिअखौहाय दा बिदि भिडिअ नुयैयाव माने कमेन्टफोरखौबो नायखादों आङो भिडिअ नेगासिनो दंमोन आब' भिडिअ मानो होआखै होननानैहाय माने आब'नि भिडिअआवनो माने बिदि कमेन्टखौ नुखादों आरोना थ' आंबो सानगासिनो दङ मानो होनो हायाखै ओमफ्राय नायगिरिफोरनि गेजेरावनो हेटार्सआथ' थाखायो नालाय थ' सोरबा सानलायबाय खोमा भिडिअ होआखै मोजाङानो जादों बिदि होननानै थ' बिदि साननो नाङा मानसिना मा प्रब्लेम जादों मा मादों खुनु हमनो हाया आरो जों फिसा भिडिअ बानायनायखौथ' गिनांगौआनो मालानि जुगाव मा प्रब्लेमा ज्राव फैनानै होगोन खुनु पात्ता गैया आरोना नर्माल भिडिअ होलांबाबो नर्माल थाम्बनेइल बानायलांबाबो नै आब'ना माबायदि जानानै होदों ओंखायनो गिलुं आरोना सुनाफोर जों बायदिया आसा खालामो आब'ना बे चेनेलाव जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा थाबैनो सल्भ जागोन आरो न'फ्राव माबाफोर उसुबिदा टाइमनि आंखाल जादोंबाथ' आब'आ मालाय मेनेज खालामनायनि उनाव होसिगोन बियो खिन्थु आंनि माइनाव फैनायखाय आं बे बाथ्राखौ होनबाय आरोना आरो आब'आ आंनाव कमेन्टआव सोंहरनायजों जाबजों माने दिमागाव नांबाय थादोंमोन आरोना दा बेनो प्रब्लेम ना मा होननानैहाय आरो आंबोथ' गिलुं आजिखालि आंनाबो भइसफ्रानो गोदोलाबायग्रासो जाबायबा आब'नाबो जादोंमोन खिन्थु दाखालि ना भइस गोदोलायनाया दाननानै आब'आ गोदानैसो खालामनानै होफिनदों मा होनना बुंबावदों आरोना प्रब्लेमानो प्रब्लेम मा फिचार्स फैदेरबाय थायो इउटुबफोरावबो जारलासो सोलिनोनो जों बायदिया आरोना थ' आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै बेखिनिखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो थ' जायफोरा फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय साननोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय